Hey guys, नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम। खोरदै हागासिनो खामब्रेंगा खोरदै लेखायाव खामब्रेंगा लिरनाय दंखौ बारा दख'ना हायाव जेरै खस्थ' जादों बेखौनो दुन्दिया सायबाय आङो इसोरखौ बिनानावमोनखौ खामब्रेंगाखौ हानो होबाय ओमफ्राय दा आङो दुन्दिया देनोसै आरो देनानै लगायनोसै सोर फैदों सोरबा फैदों खोमा दा हाखांबाय जोङो हाखांनानै एबार बानलुजों लगायसिगोन आरो बे गोथावनो 이거 하겠나? 사과 타고 있으면 나 안 가는 현지. 느슬이 뒤가 들어가다 그래. 아이 그래. 다시 봐야지. 막아 그자. 다시 봐야지. 혼자 스테이. 이거 살라 지나이. 이게 이만 गरम दिनै गरमथार नै ओइ ओं नै फैबाय दासो फैदो नोङो ए नै जोङो लादो जाग्राया दासो फैदो नै फै हिरा आयो माथो गथ'खौ मोजांथार नुदो लाजबाय आरो बिराद मोजां नुदों मिराखौलाय माबा खोरदै फैदो मोजांथार नुदों गथ'खौलाय नोङो ओइ खामफ्लायखौ लानानै जेरै फैथा मोजांथार गथ'खौ थासै दे खुदै गलायलाय मानो सासेया संख्रि बानायना होनानै साखिनाय गैया नांगौबा एसे बन ओरैनो बुरजा जाथारदों माथो दहाय नायनायाव एसेल' सोंदोंमोन बिराद गोथाव हाइजें दुन्दिया होनानै जि गोथाव जादों आरो सामब्राम बेसेबां गोथाव बुंनो हालायलायै जाफेरामोन एबार जादों जोङो खननै जाबाय आरो खनसे दाख्लै जानाय गोथाव मोनदों खननै जाबाय जोङो खननै नों गुराय दं जासिगोन खोरदै जाबा मोजां जायो दाथ' गरम ना गरमाव दा इदिनो गेजेर गेजेर खोरदै जानांगो मानोना जोंनिया जन्दिस जायो दा उन्दुनो ओंखारनाय मानाय बेयाव माने बिराद मोजां आरो इदिनो जाबाथाय रुनानैबो जानो हायो रुनानै नाजों ना होनानै जानो हायो आरो सावनानै बाथोन देनानै जाबाथाय बिराद गोथाव जायो आरो जोंहानाव गैनाया गैया होमबाबो इदिनो न' खाथियाव दङ बेयावनो मालाबा मालाबा जानो गोसो जाबाथाय लायनानै जाफैयो आरो नोंथांमोना जुदि जायाखैबा खाजि हानानै जा बिराद गोथाव जायो आरो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो Hay bạn ngồi cái sao được
Mau diboleh aja sih. Kan enak juga kan. Kan enak dong. Biar tahu bet. Hai jeung mana? Ya, aku tuh uang kucing sendang. Bye bye. जों दा जाबाय थानोसै जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयर साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव बाय बाय